Sergofri थांगासिनो जों दा गोजान गैथारला मोनथामसो ओइनि हाजोखौ नुहुरबाय आसुं हांसो बेखौ बेदराव लगायखाजोब्बाय जोगलावरिखौबो होनखालै लाखिखादो हांनायनि जोगलावरि सोसिगोन हासुङाव सोर बिसोरो होनना बुङो बेयावनो थांनो नागिरदों बिराद मानसि थाङोना बिसोरलाय मानो फैनाय एसे मा जागोन लाल लाल साफा होनो बेदराव अमा बेदर र' थावखौ एसे बावनि सोदो दे जोगलावरिखौ बावनो हालै उनाव नागिरला जाबाय दे सुदो सोनोसै हासुङाव सुदो सामब्रामा एसे खम जाबायलै बेयाव माया फिनिसिं जानायनि बिलाइखौ बेदरखौ सोजोब्बाय हासुङाव दानिया बानलु सिब्र' थाइसे सोफाबाय बानलु सिब्र सोना होबाय थाइसे दे मा सोयो सोखाजोबदो ओइ बे बानलु नै इखौसो बै आग्लायनायखौसो हो बुजिले बेयाव गोसारनाय जासिगोन दा फैनो नांगोन नैलाय नैयाव सो याव बेखौ बे बानलुखौ बानलु बाथोन मैया एसेयाव दोनब्रा मानो होजोबखो हा दंबावो दोनदो बेखौ दोनदो बेयाव होनांगौ बे थाथोंसै बे जाबाय संख्रिखौबो दोन संख्रि होनांगौ होबाय जाबाय बरिया एबार अराव हैनोसै ट्रें हा बेखौ होदो माखासे हासुङाव सोबाय माखासे अर सायहोबाय नांगौलै ब्लाव नांथारगौ बन नागिराबा जाला ओइ आरो लाइभआव बिदि बेल्थे होनांगोन ना होमबासो जागोन हा वाह जानोलाय डाइरेक्ट अर होबायसोदां होआनदां अर होखायो जिगाबावसो मोजां जायो बिदिया अरसेयाव आरो थिग जाया बनाव
ओइ सिङाव सोहरनांगोन मिस्टार नों बैखौ सोहरलाय नोङो बै मोनसेखौ आथिं गोनांखौ बेफोरो लायबाय माबायदि मोनदों नोङो बिराद मोजां गोसोखौनो एकदम बिराद स्रां साफा मोनबाय माने नंगौ दसथाना बिनि दसे रेस्ट लादों र' गारि सालायना मेंदों खनबेसे फैखो नोंलाय जोंना लकेल नालाय जोङो फैबाय थायो सम सम गोसोखांबा गरम जायोबा फैनो लुगैबाय थायो दाना फैनो लुगैयो दुगैगोन र' दा आंबो मोजां बिराद मोजां नै दैया ओरै फैदों औ माने ओरैजायना सोरगोफुरि हाजो जाबाय ओरैजाय अरुणाचल जाबाय बे बर'नि जायो आरो बे हाजो जोबथा बर'नि बैयाव मोनसे कामिनबारि होननाय मोनसे माबा दङ बैयाव बालासि मोनसे दङ हटेल थांनो हायो मोजाङै थांनो होयो दा थांनो होयो लामा दङ आरो सिदा ओरैजाय थांनो हायो लामा दङ ओइखै हाजो बारनानै आरो बे हाजोखौ बारना जाहांबाय एसे साइडआव दोननांसिगोनदांलै बेखौ नैखौ बेलथायनांगौमोन नैबेखौ गरम जाबाय बेरसिगोन दे बेरसिगोन बेरला बरिया साबुना हुदारखौ समपा दैया गुदुंथार नोंथां सेंग्रा दैयाव दुगैनायनि मजायानो आलादा जाखायो जानायाबो नै ओरैजाय जाखाबायलाय माला